नै यो न' खाथिनि आबैया बानायनानै हरनाय आरो फुजानि प्रसाद दिनै फुजानि नेक्स्ट डे फुङाव हरबाय बिखो मैया फुजामोन ओमफ्राय नै दिनै अखानायै बेखौ हरबाय आरो प्रसादखौ जोंहा बोराया माने आबैखौ गोसोखांगायो आरो आबैनि प्रसाद मोनजाखायो नालाय नै बेखौ बानायदोंना बानायाखै होननानै दहायनो सोंखांबाय बियो ओमफ्राय बेनि उनावनो आबैया हरमारबाय नै ओमफ्राय जोंबो दा दसे थानानै मैया फुजा खुलुमहैनाय मन्दिराव थांबावनोसै आरो आखायाव माबा खायाखै नानायाव गोजा गोजा आखायाव खाबावो दायो थांनानै दुगै लोबै थांनानै दायो खुलुमहैबावसिगोन जोङो नैखौ जोंहा सनानि थाखाय हरदों नै लाडुखौ नै नोंनि नै आयंआ हरदों फुजानि प्रसाद ओमफ्राय नैफोरो जाबाय नैफोर जाबाय फिथाइ सामथाइ बेखौथ' मिथिखाखो इयो खिर बानायखायो जोंहा आबैया फुजा जाबानो माबा मोनसे फुजा खालामबानो खिर बानायो आरो गोदै गोदै जादों बेखौ जोंहानि मानसिफोरा गोबां नालाय सोरबा जायो सोरबा जाया होननानै आबैया फागो खालामखानानै हरदो हरनानै जा नै लोगोफोर थांबावलायनोसै दिनैबो मन्दिराव न'आवबो मैयानि प्रसाद होनाय माखाखौ आङो दुगैखांनानै साफा खालामनानै फैबाय दिनैसो ओमफ्राय दा मन्दिराव थांलायनोसै आखायाव माबा खानो जेबो लायाखै दिनै प्रसाद लायाखै नै धुपखौल' लादो धुपखौ सावनानै फैनोसै आरो थांसै ओमफ्राय नै फैयै फैयै जोंहा आबै लाङानि आइ फैदों आरो आबै लाङानि फिसाजो आबैनि फिसाजो फैदों ओमफ्राय बिसोरो थांनो ओंखारबाय लामायाव लोगो मोनबोबाय आं नै आइया बेनो आरो आखायाव माबा खानो थांनो दिनैसो मा होनो धागा होनोना थालिर आखायाव धागा नै मन्दिराव मोनफैबाय आङो खुलुमखांबाय नोंसोरो खुलुमथ'वाखै खुलुमथ'वा न' मानो थ'
आं बुरा सोलायलांबाय लारुखौना हमदोंना गैला लाबोनाया आंनिया Làm nên bà. रोङिया जायो जाम्बा Cao có số làm nên. लारुआ फैयाना Vậy cái mua lại. Nguồn làm đấy. Cao có số làm ra là đúng rồi. Có đâu? 자야 능어 Nè. Đừng chưa. Đó đúng rồi. 이제 그보다 아니라 혼세 사이다운에 있었어랑 Chưa ngồi đường ngủ. 라면 속하여 파이 강래 필래 가리 같이 저라 속하여랑 와 다야 Cứ lấy về nè. Cứ lấy về nè. 네 자바이 라난बो फैबाय आपेल कमला दिबनांफोरा अननानै हरबाय नालाय लाबोबाय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय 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 थांदो ओइ हिराखौ नुवासै हिरा नै ओमफ्राय हा खुलुम थांनाया दहायनो फैग्रोदो बिमानैसो नै बिमा फिसाय खोमोन जोंना दिनैबो बाय बाय होनदो बाय बाय मेथाइ जादो नै